Ni kerja. जोंनि सोरगोआव थानाय नों गोथां इसोर जिउआ प्रभु जिसु आब्राहाम इसाक जाकबनि इसोर जोंखौ हामबाय होनो नैबे समावहाय आफा बे गोथार फुंबिलि समाव प्रभु जाय सातजन आफा व्यक्तिफोर दिनै प्रभु नों जे जोंनि जिबननि बासायगिरि रैखागिरि पापनिफ्राय उदां होग्रा आफा बेखौ नाजावनायनि सिनस्रुबै दिनै नोंनि मुङाव साखि होनो थाखाय बिथांमोना बाप्तिस्मा लानो ओंखारबाय प्रभु जोङो दायो बे दैमायाव जों दंफैसै आफा जोङो बे समाव नोंनि सहाय नागिरदों नोंनि बोरखौ नोंनियाव नागिरदों आफा बिसेसके दिनै जाय सातजन व्यक्तिफोर नोंनि सिगाङाव प्रमिस लानानै समायखिरा लानानै आफा दिनै ओंखारबोबाय बे संसारनि गासै उदायैफोरखौ नागारनानै नोंनि बाथ्रा बादि जिउ खांनो थैस' थांस' आफा नोंखौ लानानै फोथायनाय जिबनाव थानो थाखाय आफा दिनै नोङो बोर लाबोदो बिथांमोननि जिबनाव बिसेस दिनैनि दिना बिथांमोननि जिबनाव मोनसे सोलायनायनि आरो नोंखौ नाजावनायनि नोंनि इच्छा बादि सोलिनायनि मोनसे गिदिर सान जाबाय आफा प्रभु गोबां नोंनि बिसासि फिसाफोर बेयाव दंफैयो साफ्रोमखौबो नोङो बोर होदो आरो हेफाजाब होदो आरोबाव बे बाप्तिस्मा प्रग्रामखौ आफा नों बोर गोनां आरो महिमा गोनां खालामदो प्रभु आरो बे दै आरो जों साफ्रोमबोनि गोसो मोदोम जिबन आरो जाय प्रभु नोंनि बिसा मानगोनां रेभारेन्ड बिथाङा प्रभु होगोन बे गासै हाबाफारियाव थानानै प्रभु नोङो दैदेन जानो गोनां माबा मोनसे उसुबिदाफोर दङब्ला आफा नों बे गासैखौबो नों गोजान खालामदो हामबायनोसै आफा जोंनि गासै प्रार्थना प्रभु जों नोंनि गोथार आथिं गुदि लाबोनानै जोंखौ पापनिफ्राय बोखांनो हाग्राफोर जिसुनि नामाव बिदो आमेन Nung Baptistma, ang kanila naman siya nung Baptistma mano, kagam nung siyang mano, itam lanur, itam yagi. Iba putulo na sa kongno, missionary mabayag sa, kanila niya sa, na maruya bang lagi suwad ma takam kuliagat sa, takam tunga sa koram. Ay kibubat koram parlo no singgatong mano. Tanza kay kibubat. 이참 뭐가 기부바에 참 나로 아슬 처럼 기부바
bro. Magaling ba? Ang bro. That's all you. Phải thì mới là sợ bên em hỏi em. Xem em à bên em gì? Anh sẽ lên này. Sẽ lên. Một. Chỉ là được rồi. Thế là mà đi. Không sợ. Gì? Yung kan ada di sana. Taruh. Semua. Lalu lupa. Ang mukha lah. Dang. Ang dari jangan dulu dah.
나고